हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अलाव थुनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। गवालपारानि दुधनियाव थांनाय 3 मे खालाराव सानै बर' उन्दै हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामनाय आरो जिनाहारि खालामजानाय हिन्जावसानि बिदाखौ जिनाहारि खालामग्रा आरो बिनि नखरा इनायै बुथारनायनि हेंथायै एबसुआ सोमावसारदों। 22 मे खालारखालि दुलाराय बर' फरायसा आफादा मोनाबिलिनि 5 रिंगायाव बुथारजानाय हिरनमय खाख्लारिनि जिउमानि गोजोननि थाखाय आलारि बाथि सावनानै आरज गाबनाय हाबाफारि लायो। बेनि उनावनो जिनाहारि खालामनाय आरो बुथारनायनि थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय खुद्रि सारनानै हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। बै हाबाफारिखौ आसामनि गंफ्रोमबो जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै बानजायो। आसामनि गंफ्रोमबो जिल्लायाव थार बिजिरनायखौ मोननांगौनि थाखाय सोमावसारनायनि लोगोसे सोनाब बंग एबसुआबो गवालपारानि दुधनियाव जालांनाय जाथायखौ लानानै गोख्रोङै खुद्रिसारो। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला एबसुनि बानजायनायाव मैया चिराङाव जालांनाय खुद्रिसारनाय हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै ओरैबायदि बुंथियो। गवालपारानि दुधनियाव जालांनाय जिनाहारि खालामजानाय सानै बिनानावनो 5 लाख राङै अनसुंथाइ होनांगौ। बुथारजानाय हिरनमय खाख्लारिनि नखरनो 20 लाख रां आसाम सरकारा होनांगौ आरो बे जाथायाव लोब्बा थानाय 5 दायनिगिरिखौ फासिनि साजा होनांगौ आरो बै दायनिगिरिफोरखौ फास्ट ट्रेक कर्टआव लाबोनानै जोबोर थाबैनो बिजिरनायखौ खालामनांगौ। लोगोसे समाजाव ओरैबायदि मेसेज थांनांगौ जाहाथे इयुन समाव बेफोरबादि गाज्रि खामानि मावनो रावबो साहस खालामा होननानै गोख्रोङै बुंथियो। बिथाङा फैगौ 27 मे खालाराव दुधनियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव रायजोनि गुबुन गुबुन जिल्ला एबसुनि बाहागो लानायजों 2 घन्टानि धरना आरो हानजा सुरनाय हाबाफारि लानायखौ फोरमायथिनानै होयो। सासे लेखा रोङै सुबुं मेट्रिक आनजादाव खेबथाम होनानै उथ्रिसार जानो हायै प्रदीप बसुमतारीया दिनै सासे जाफुंसार फालांगिरि। बिथाङा बुंदों, आं लेखा रोङै सासे सुबुं, आं रोङाखैब्लाबो जोंनि इयुन जोलैनि फरायसाफोरखौ मोजां रोंजानो लुबैयो। चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय फुंबिलि सुइट स्टलनि बिगोमा प्रदीप बसुमतारीया मोनसे जोबोर बाखनायथाव हाबाफारि बानजायदों। 2024 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय सा 33 जन फरायसाफोरखौ बरायदों। बिथाङा गासै गंद' फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ टप 3 सायख'नानै आरो काजलगाव गोजौ फरायसालिनि साफ्रोमबो सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बिथाङा मान बावो। बिथाङा टप 3 सायख'जानाय सा 20 सानो मान बिलाइजों लोगोसे 10,000 रां आरो सेथि मासियाव उथ्रिसारनो हानाय साफ्रोमबो फरायसाफोरनो मान बिलाइजों लोगोसे 5,000 राङै होनाय जायो। फालांगिरि प्रदीप बसुमतारीनि बेबादि फरायसाफोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसे बरायनाया समाजाव जोबोर बाखनायथाव जादों। हाबाफारिखौ काजलगाव बाजारनि नब्लाङाव 22 मे खालारखालि खुंफुंनाय जायो। बै हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै गसाइगाव बि.एड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर', जर'खा आलासि महरै चिरां जिल्ला डि.इ.अ. जयपाल सिंह ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो। भारत-भुटान सिमा ओनसोलाव दैनि जेंनाखौ बोस्रांना होनो थाखाय बिटिआर सरकारनि मोनसे नाजानायखौ नुनो मोन्दों। कक्राझार जिल्ला सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय खावसि बाजार ओनसोलनि गोजोनपुरि गामियाव नुजाथिनाय लोंग्रा दैनि जेंनाखौ बोस्रांनो बिटिआर पिएइचसि बिफाना खामानि मावहैदों। देग्लायनि बोसोराव जोबोर खम अखा हानायनि जाउनाव लोंग्रा दैनि लेयारआ 50 निफ्राय 60 फुटसो गाहायाव थांबावबाय। जाउनाव बेबादि गोजौ ओनसोलाव थानाय सुबुंफोरा दैनि जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। बैखौनो नोजोर बोनानै बिटिआर पिएइचसि बिफाननि मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत स्वर्गियारिनि नुजाथिनायाव गंसे हा खुरग्रा मेसिन लाबोनानै दै दिहुननायनि राहा खालामना होनायखौ नुनो मोन्दों। मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत स्वर्गियारि बिथाङा बुंथिदों दि भारत-भुटान सिमनानि गामि गोजोनपुरियाव नुजानाय दैनि जेंनाखौ बोस्रांनो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिथोन बादियै दिनै बरिं मेसिनजों हा खुरनानै दै दिहुननायनि राहा खालामगोन आरो बे जायगायावनो गेदेर सिन्टेक्सआव दै ज' खालामनानै बेनिफ्रायनो गामिनि साफ्रोमबो रायजो राजाया दैखौ लांफैनो हासिगोन। तिनिसुकिया जिल्लानि काकपथाराव गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। मोनसे सप्तानि गेजेरावनो सा 7 जन सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। काकपथारनि टंगना साहा बागानाव बे जाथाया जादों। खिनाय गोबानाय जानानै जिउ गोमादों सुबुंफोरा। साहा बागाननि कुलिबिल लाइनआव बै थैनाय जाथाया सोमजिदों। कलेरा, डायरिया बायदि बेराम जानानै थैदों सुबुंफोरा। थांनाय 12 मे खालारखालि गंसे नखरनिनो बिफा आरो फिसाजोआ सानसेयावनो थैखांनाय उनाव खाथि-खालानि नखरफोरावबो बेबादि अबथिरा जिउ गोमानाय जाथाया जागासिनो दं। बेबादि अबथिरायै सप्ता मोनसेनि गेजेराव सा 7 जन सुबुंफोरा जिउ गोमानायाव ओनसोल नाङैनो गिखांनाय सोमजिहोदों। साहा बागाननि बिबानगिरि बिथांमोना बैफोरबादिखौ नोजोर बोनानै ओनसोलखौ साखोन-सिखोन लाखिनाय, स्प्रे खालामनाय बायदिफोरखौ खालामगासिनो आरो सांग्रांथिबो होगासिनो होननानै बुंथिनायजों लोगोसे सानैल' सुबुंखौ डायरियाजों थैनाय जादों, नाथाय गुबुनफोरा मा जाहोननि थाखाय अबथिरायै जिउ गोमाखो बैखौ हमदांनो हायाखै होननानै बिबानगिरि बिथांमोना बुंथिनानै होयो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय। गोजोन्थों।